ओमफ्राय दा माबायदि खस्थ' मोननानै दं? आं दा खस्थ'बाबो जानाय लोंनायनि फिसाफोरनिबाबो आङो दा फिसानोहाय स्कुलाव हैनांगौमोनबाबो खिन्थु हैनो रोङाबो बाबु फैसा खस्थ'जोंबो बिदि जाबोनांगौ आंसो जाहोखायोमोनबाबो जाहोनायानो दा आंनो बिपदआव गोग्लैनानै ओमफ्राय मादैया सिगां मा मावोमोन जेनेबा? आं मैगं फानोमोनबाबो बिजनेस खालामोमोन। मैगं फाननानै न'खर सालायोमोन? औ न'खर सालायोमोन। ओमफ्राय हाया बेसेबां बायदि दं नोंसिना? हाया दा गैयालाबो नै 1.5 बिगाल' जानाय नांबाबो बेथाल'सै फानजोबनांबाय औ आंनि मोदोमावनो मोसौ मासे बोरमा मासे गैले फानजोबनांबाय फाननानै जाजोबनांबाय आखाइयाबो थिखोनो हाया बाबु जेबो मावनो हाया नैबे बुख्रबनो सेलेन होनो हाया नैबे दासो थावासेसो नायै नै एसे बेरलांबाय नै फिसाफ्रानो नै गोरलै गोरलै सानै हिनजावसा दं बिनो सङो ओमफ्राय गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैला बे संनानै जाहोयो ओमफ्राय हौवाया खामानि गैयाला बेनो संनानै जाहोयो। औ रायजो राजानिफ्रायबो गरसे गरनै हेफाजाब लुबैदोंमोन आङो गावखौ दाहायनो आरो सोरखारनिफ्रायबो एसे एनै लुबैदों आङो गावनि मोदोमनि थाखायहाय दाहाय जानोहाय एफाग्रा हा हु फानजोब्बाय मोसौ मोसा गासैनो थांजोब्बाय दा हा थानो बेथाल'सै आंनि दा बिखिथेन थांहां गावनि मोदोमनि थाखायनो दा फिसा फिसौखौ मै दोननाय आं माजों फरायहोबावनाय आंहा उपाया गैले आं सानाया दाबाबो 1.5 बोसोर जानायसै माबा लन लानानैहाय मास मोनसेल' मोजां थागादों बिनिफ्राय फैनानै जादों दिनैसिमखालि औ सोरखारनिफ्राय दाहायनो एसेसो फैसाफोरबाबो खालामबायबाबो गासिनाव खालामजोबखाबाय नायजाखादों औ नायजाखादों गासिनावबो बङाइयावबो नायजाबाय ओमफ्राय ओरै साफागुरियावबो थांबाय ओमफ्राय बिजिनियावबो थांबाय ओमफ्राय नैबे काजलगावआवबो थांबाय गासिनाव थांजोबखाबाय खरसा थांनाया दा 2 लाखसिम बारबायदां बाबु बे हा फाननाय 1,40,000 ओमफ्राय नैबे मा होनोलाय टाउननि 1,22,000 मोनदोंमोन बाबु आंनि मोदोमाव थांजोबबाय हाया बेथाल'सै बाबु नैबे थानाय बेथाल'सै मा आंनि दा खिलि नार्जारि न'खराव खयजन दं? आंनि दा न'खराव दा बाबु 6 जन दङ फिसाफोर फरायनाय 3 ओमफ्राय बोराय बुरि 3